ओइ हाफां आंनि खानाया हगार नङाबा आंबो नोंनि खानायखौ हगारा नांगौबा आंनि खानाया गुगाजोबथों थेवबो नोंनि खानायखौ हगारनायाव गैया बिदिसो मारना औ बिदिनो मार होमबालाय दे ओइ लाजि गैयैफोर आंनि खानायखौ फुजोबगोन आङो खानाय आंखौसो ओंखाम खुरनो होबावदों ना नोंखौ ओंखाम खुरनो होबा सोरखौ खुरनो नागिरदों आइखौ नामा आइखौ आखाइ गैया आं खुरबाथि बायदि बाहायनो मालाबा नों ओंखाम खुरनो होआ माथो आङो ओइ लाजि गैयैफोर बिमाखौबो नुला नामा बिखुनजोखौबो सिनायला नामा बिदि बुलायबाय थानोसै नुबायना बे हाफां गाले बोरै आंखौ खानाय साबथिंगासिनो नुबाय दा आंखौबो बोरै खानाय साबथिंनानै लाखिदों मानिलाय बुलायलायबाय थादों लाजि गैयैफोर मैथा बिहरनायखौ लाबोयैनो दाय जादों आं एफा मोजां मैथा बिहरनायखौ मानो लाबोआखै बियो कल खालामनानै जुदि खोन्थाहरोबा आं लाबोगौमोन ना नों मेसेज खालामनायखौ आं बोरै मिन्थिनांगौ जाखो आं मेसेज नायाना मानाया 24 घन्टा मबाइल लाबाय थाग्रा उन्दुनाय माने मबाइल नायग्रायानोसो मबाइल नाया मेसेज नायानो गोदो गोसोथोलायनाय समावलाय माथो नायबाय थायोमोन गोसोथोलायनाया बेलेगब्रा दा बेलेग जाबायना दा बेलेग नों बेलेग सिख्लाफोरनोबो मेसेज हरखुमाखायो आं मिन्थिखायो आंखौ मिन्थिया सानदों नामा नोङो आंनि मेसेजखौबो इगनर खालामो मालाय सिख्लाफोरनिखौ दाउबो ना जमनाय बायदि जमनानै थायोना नोङो ओइ बारा जाबाय खानाया बुखु जाजोबगोन नोंना खम जाबाबो नोंनि खानायखौ आंबो बुखुखागोन बाल दिनै थख्ला थख्लि जालायगोन नोंहासो गाज्रि नुजागोन दा थख्ला थख्लि जाबा आंखौ हौवा मानसि गाज्रि नुनाय नङा नोंखौसो गाज्रि नुगोन एब्बो नङा फुटबल बायदि नुदों आंनि खर'खौ होमबाबो नोंनि खानायखौ बुखुजोबगोन आं फुटबल बायदि नुबा नोंहासो मानसिफोरजों दुंदुल खुथुं दामजागोन नोंहालाय मा थांगोन सोर दामोन नायनि ओइ लाजि गैयैफोर ओमफ्राय फैगासिनो दङ र' फैबा सानैबो दोखो दोखो रायजागोन नोंसोरो आंखौथ' मानबो होआ सनमानबो होआ आंहाथ' बिमा नङा नालाय अहा आंखौलाय मान सनमान होनो नोंसोरलाय लाजिनाय गैयैफोर बेफोरबायदि नांलायबाय थानो गोसो जादोंबा बेलेगाव थांनानै नांलायहैथां बे अमाराजायानो गाव जेबो मावा दाङा आंनावल' ओंखाम ओंख्रि बिबाय थायो नोंनि हौवा नालाय नोंहालाय ओंखाम ओंख्रि खुरनानै होनांसिगोनथ' आरो नोंहा बेखौनो लुगैनानै हाबा जाफैबायबा रानि बायदि थानो लुगैदोंबालाय माहाजोन हौवा नायनानै थांनांगौमोन नोंबो बेखौसो बुंबाय आंलाय बेखौनो बुंगोनथ' आरो दुखियानि न'आव फैदों नालाय बहाथो रानि बायदि थानो मोननो नोंलाय ओंखाम ओंख्रि संनानै जाहोखानांगोन न'खरखौ नायखानांगोन आरो नै गाबोननो आठमंगलायाव थांनांगौनो दासिमबो आठमंगलानि जेबो खबर गैयादां मोजाङै खोनासं हौवा हिनजाव जाबाय जेब्ला मोजाङै बाथ्राफोरखौ मिलायलायनानै संसारा जा बिदि बुलायलायबा जाया दानो बुलायलायबाला देनाङालागि मा रायजो जागोन नोंसोरलाय मा रायजो जागोन आरो सिरि सिरि थानो बाथा बेवहाय लासिं सिं दावराव दावसि खालामनाङा हाबा जानायानो मास मोनसेयानो जायाखै बा नांलाय बुलाय जाबायानो बारा बे न'खौ गारनानै खारनांगोन बांद्राय नांलाय खमलाय जाबाय थायोबा मा मावनानै जाहोयो गावबागाव खामायनायखौ जाबासो मिन्थिगोन दा माबायदि जायो न'खर संसार खुंनाया दा बिमा बिफानि बिहाव बिखुनजोनि सायाव जानानै बिदि नांलायलायबाय थाबा जागोन लाजि गैयैफोर अमाराजा बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों नों आंनो मैथा लाबोनानै होफैबा आङो जेबो बुङामोन ना नोंखौ नोंनो ओंखामबो खुरनानै जाहोगौमोन आं मैथाखौनो नुवाखैबालाय माबोरै लाबोनांगौ जाखो माथो नोंलाय सन्थला बम्ब्रमोनखौ लाजि फोनांनायनि लाबोआखै होननानै बुंदोंमोन बेनिखायनो नोंखौ रागा जोंहा दानो खुगाखौ बिसिजोबगोन बावगोन आङो बोराय खुगाया ओइ नों जुदि आंनि खुगाखौ बिसियोबा नोंनि मेगन बे ससमा गानना थानायखौ आं नायनानै थागोन नामाब्रा दानो ससमाखौ देख्रुबजोबनानै होबा नोंफोरबायदिया आंनि ससमाखौ दा नोजोर होखा मिथिबाय आरो खुगाया सामलायनोबा सामलाय नोंनि हिनजाव होननानै नों आंखौ मोनबानो रायनाङा मिथिबाय आं नोंखौ रायाखैब्रा नोंसो बांद्राय खिन्थियो मिथिबाय नोंखौ बे न'आव हिनजाव महरै लाबोनानै हाबा खालामनानै बिराद गाज्रि फस्थायबायब्रा आङो नोंजों हाबा जानानै जेन आङो महाराजाजोंसो हाबा जादों आरो लाजिनाय गैया गोसो थोलायनाय समाव बा गोदै बुंबाय देनां आं नोंखौ हाबा खालामनो मोनबा हाबा खालामनायनि उनाव जिबायदि अनगोन नै नोंनि अननाया नों अनजाथाव खामानिखौनो मावाबा बोरै अननांगौ जाखोब्रा नोंबोथ' अनजाथाव खामानि मावदों नोंजों आं गुरै रायलायनो आच्छा नोङो मैथा लाबोयखौनो एसेबां रागा जोंबायना मा सोमोन्दो दं नोंहा मैथाजों आंहा मैथाजों गोथौ सोमोन्दो दं आरो आंनाव दिनैनिफ्राय ओंखामबो बिनाङा नोङो आं ओंखामबो खुरनानैबो होआ गावबागाव खुरनानै जा बाल आरो आं ओंखाम खुरनानै जानो गोसो गैयाबा आखाइखौ दानस'नानै होगोन ओमफ्राय आं नोंनो ओंखाम खुरनानै जाहोगोन बांद्राय खोथा बुंनांला नोङो हाफां बांद्राय खोथा बुंबा आठमंगलायाव थाङा आङो थाङा आं हारसिं थांगोन आठमंगलायाव थांनानै आं नोंजों फैखायाबो नोंखौ आङो नांखायाब्रा आंखौबा आठमंगलायाव थांफानानै नोंखौ गारबोगोनब्रा आङो खुसियै गारबोबानो जाबाय आरो नोंखौ आंहाबो गारनो गोसोखा नोंजों हाबा जानानै आंहा जेबो लाब मोनखायाखै बेनिखायनो देनां दस्रा सेंग्रा गोसो थोगोन मोजां रुजु रुमु रायजो जागोन आंहाबो दस्रा सिख्ला गोसो थोगोनब्रा नै गोसो थोलायजेनबायानो आंहा सोरजोंबा बेलाय मा गोदान बाथ्राखा मिथिखायो आरो खोनासं गाबोन जुदि आंखौ दोनहैनो गोसो जामारदोंबा ओंखारखागोनब्रा नों बेखौ टेनसन लानाङा लाय आरो आयै इन्डिया पाकिस्ताननि दावराव जाबाय थानायखि न'आव फैबाय आं दे जेबो नङा साननैसो न'आव थानानै थांदो ओमफ्राय आदा आरो बाजैया न' सिङाव दङ आं गासिनि आदा बाजै गोदान आदा गोजाम बिमा आं दुगैहैनि साहा फुदुंना दोनबानो जाबाय जागोन दे आयै बाजै गोदानखौ नायनो लुगैसोदोंमोन आं माथो बुंबावनो आरो नांलायलायबायसो दंमोन न' सिङाव नांलायलायदों र' नायहैनि होमबा
जाबावगोन उन्दै बैसोआव हाबा जानानै दा नांलायलायबाय था बोसोन होबाबो लागोन जानो दानि जुगनि बिहामजोफोरा गावसोरखौसो रोंखाजोबनाय मोनखाथारो मा बोसोन होनो हाबावनो बिसोरखौ मालाय हाय बाजै गोदान हाय आदा गोजाम नों दावदैमोन ना नोंखौ उन्दैयावनो नुनायमोनहाय दावदै आं हले नोंखौ नुबाय थायो नोंनि फेसबुकआव नोंखौ आं मालाबा गाज्रि कमेन्ट हरबावोसोमोन मानो गाज्रि कमेन्ट हरो नों आंनि फेसबुकआव ओमफ्राय मा नाम लायो नों फेसबुकआव आं बेखौ खोन्थाला ओमफ्राय दा नों आंनि बाजै जाबाय नालाय आं नोंखौ जेबो बुंला हाय आदा नों बाजै मोननायनिफ्राय आंखौ गोसोखौनो खांला ना मानो गोसोखाङा जानांगौ जाखोब्रा हिनजाव मोनबा बिदाफोरा बिनानावफोरखौ अनखायाना जेरै बिनि बिदिन्थियानो नों होद जाम्बि नोंखौ अनोब्रा नोंखौ अनालासिनो थानो हायो नामालाय ओमफ्राय दिनैसो माब्रै खावब्लिब्लि इन्डिया पाकिस्तानजों जुद्ध नांसिगोन होनबाय थानाय खोनाबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो गिनानै फैखाबाय आंहा दाथ' सिरि जाथ'बायना दा सिरि जाबाबो उनाव मालाबा सिरि जाखुमाबा मा मिन्थिनो बेनिखायनो फैथ'खाबाय आं एबार एसे गोबावैनो थागोन न'आव बाजै गोदाननि ओंखाम ओंख्रि संनायसो जाखागोन आं हेल' बाजै नोंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो लुबैदों आंनो गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै जाहोदे ना मा होनो नायनोसै अके थेंक इउ आयु नोंना बिनानावा आंनि हेटारलायबावसोमोन आरो आंखौ गाज्रि कमेन्ट लिरनानै हरग्राया बेसोमोन आरो माथो बुंबावनोलै आं हिनजावफोरनि गेजेराव हाबालै मोजाङै रायलायनानै मोजाङै बुजिलायनानै थाबानो जाबाय आं गेजेराव गैया जेबो नोंखौलाय गेजेराव सोर हाबनो होदों जेरै बिदा एरै बिनानावथार खम लोगो नांनानै बिसोर आंखौ बखिगोन एबार आयु आंबो जेननायाव गैया ओरैनो बिमाजों नांलायनानै बिफाजों नांलायनानै खाराखै आङो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो दुखु होदों आङो बिसोरखौ गारगोन आं नायनि माबायदि दुखु होयो बिसोर आंखौ नोमाया खोन्थादों आंनो नोंसोर माथो नांलायबाय थादोंनो माबालै मैथा लाबोयैखौनो आंखौ रागा जोंदों आरो बियो लाजिनाय गैया नांलायलायबाय थानो खामानि मोनाखैबा खामानि थिननि आं बै बारिनि बनखौ सिनहैथां बारिनि बन सिननो औ बारिनि बन सिनहैथां हायला जामायला आखाइयाव फैसा थाइसेबो खामायनो हायाबा साख्रि गैयाबा बिमा बिफाजोंबो मान होजामारालै गावनि हिनजावा बहा मान होनो बिमा बिफायानो मान होआबा उपाय गैया दाहोना बायदि रायजाबाय थानांसिगोन दाहोनायाबो रायजाबावासैलै बेथन मोनबावोसो नाथाय आंहा रायजाबाय था बखिजाबाय था बिमाजोंबो बिफाजोंबो हिनजावजोंबो आइसाला जेरैबो जारला जाबाय जेने थेने थाइजौ मादा बोरायनो फैसाखौ हरग'नो हाबाय बिहाव बिखुनजोनि फैसाजों दा वाइ बुवायाव नांनाय फैसाखौ माबोरै सुख'बावनांगौ जाखोब्रा गोसोखांबानो बोरैबा मोनखायोलै बे वाइ बुवायखौ दाबो बावनो हाला जियानो जाया बे सान्दुं गोसायाव थैनानै थाहैनोसै आं बन सिनखावलाबायनानै हेलौ मा होनखो नोङो आंखौ गोसो थोआ आंखौ गोसो थोआलासिनो सोर सिख्लाखौ गोसो थोनो ओंखारलायखो नोंलाय नैबे दावदैखौ गला होननानै साननाङा सोर बियो सोर सिख्ला बियो खोन्थालाय आंनो मा नाम खोन्था आंनो आं गारखाया सोर बियो सोर सिख्लाखौ गोसो थोगोन हेलौ सना आबिर सना जिउ आंखौ मानो गारनो नागिरखो नोङो आंखौ नोंखौ मोथे मोथे गोसो थोयोमोन बे सिख्लायाथ' नोंखौ मोजां मोननाय नङाना आंखौ गारनाङा हेलौ ओइ दावदै मानो गारदों बाजै आंनि बयफ्रेन्डआ आंखौ गारबाय अन्नानै आंनि बयफ्रेन्डखौ रायहरलाय हा नोंनि बयफ्रेन्डखौलाय मा होनना रायनांगौ आंलाय आं मिथिखादोंमोन नों आंनि बिबाजै असे नंमारा होननानै नों आंखौ मोजां मोनखाया दा बिबाजैफोरा बिबनांफोरखौ मालाबाबो मोजां मोनखाया बिनि मादाव नोंबो सासे हा माबायदि मानसिबोलाय आंलाय बिनि बयफ्रेन्डखौलाय मानो रायहरनांगौ दे माला मानसि खर' गाज्रि गथ'हाय बेलाय आं बांद्रायबा थानो हानाय नङाहाय बे न'आव बेनिखायनो गाबोन न'आव थांबा आया लाखिबा थाबोफिनखागोन आं बालि एफा खर' गरम बिबनां थाबा माथोसो नस्थ' जाखानाय बे नों सासे लोगोनि मुङाव जिबौ गोसोमसोलै गसाय मा बुंनाय जादोंब्रा नों दुमफावखौ गोसो थोयो होननानै आंनो मानो खोन्थायाखैमोनलै नों दुमफावखौ गोसो थोयोमोनबा आं नोंनो बानायनानै होगौमोन ना मानो नोङो आंनो खोन्थायालासिनो दुमफावखौ सिरि सिरि मोजां मोननाय हे गसाय थबा सोर खिन्थाखोब्रा नोंनोलाय आं दुमफावखौ गोसो थोआलै जाम्बा आंखौ जाम्बा एम ए पास नंदों नामा नों आं जाम्बाबाबो बुरबक एम ए पास नङा मिथिबाय ओइ दस्ति आं दुमफावखौ गोसो थोआलै बे दाउस्रि देलायासो माबा गोसो थोदों होनलाबायदोंलै आं दुमफावखौ नोंनि जानानै आइ लाभ इउसो होनदोंमोन ओइ नों बिराद डेन्जारलै नोंखौ मानिनांगोनलै आंसो दुमफावखौ आइ लाभ इउ बुंनांगौआ नोंहासो थांनानै बुंहैबाय आरो तात बिदि नङालै नोंखौ आं बुंनो होदोंमोन कि बमरुआ नोंखौ गोसो थोयो होननानै नों डाइरेक्ट आइ लाभ इउ बुंहैबायबा आयाना बिदिबा आंखौ जानला मानला थिनाङालै खामानि मिथिबाय आं बुस्थुफोरखौ नायोल' आं हले जोंबायलै सादा सिदा मानसिफोरखौ खायलें खुइलें खामानि थिनाङालै आं जोंबाय ओइ रब्रा दस्ति र' जुमाय लोंनोबा लोंगोनथ' आरो थाव आं मिथिखायोमोनब्रा थौ गोनां जायोबा आङो दुमफावखौ साननैसोनि उनाव प्रप'ज खालामगोन होमबाबो आंखौ थिननांला जागोन दे दासो मोनदों हिनजाव लानायनि मस्लाया
बेबो बोरैबा एक्सिडेन्टआव हाफांखौ लाबोनानै दा जालेन जाबाय बेनिखायनो दिनै गावखौथ' बुना लानो हाला बे दंफां मुराखौनो थिगसे सिनखावसिन बिहुस जाना थानोसै आं बे बिफाया आंखौ हाया सानदों आंखौ आच्छा अमाराजा आरो आंनि उनाव मा मोनलायखो बे बन्ध मुराखौ आं सिनखावनि मानि थाखाय मा जालायखो ओंखाम ओंख्रि संनोबा बेफोरबायदि बन दाननाय रेकर्ड दंखायो आंनि बे बनखौ दाननोसै ओमफ्राय नोङो थां ओंखाम ओंख्रि संहैदो आं ओंखाम ओंख्रि संहैनांगौ औ नों ओंखाम ओंख्रि संहैदो थां आं बे बनखौ सिनजोबगोन आंहा बेफोरबायदि बन सिननायाव एक्सपिरियेन्स दंखाथारो आच्छा बारु थाइबानि लारु मानि थाखाय नों एसेबां बन सिननो लुगैखो ओमफ्राय आंखौ मानो ओंखामखौ संनो होखो ओरैनो आं ओंखाम ओंख्रि संनो बायो नोंनो गोदोनो खोन्थाखानाय आं न'खरनि गासैबो खामानिखौ मावगोन आङो थोरसि सुगोन जि सुगोन न'नि हाग्रा सनस्रांगोन बन दानगोन माइ गायगोन खोथिया फुगोन माइ हागोन न' लिरगोन होमबाबो ओंखाम ओंख्रि सङा आं ओंखाम ओंख्रि संनायनिख्रुइ माथो बेफोरबायदि खामानियासो गोरासिन आं ओंखाम ओंख्रि सङा नांगौबा आं मैगं हानानै होगोन मैगं सुनानै होगोन थोरसि लथा सुगोन मालायनि ओंखाम खालाय दै खालाय गारगोन होमबाबो आं ओंखाम ओंख्रि सङा मानो होननानै बुङोब्ला आं ओंखाम ओंख्रि संनो बिराद बायो ओरैबायदि बायो आरो आंनि ओंखाम ओंख्रि संनाया थावाबो बेनिखायनो आङो ओंखाम ओंख्रि संनो रोंबाबो रोङाबाबो सङा आं नांगौबा न'नि बाहेरनि खामानि मावजोबगोन आं मोननैल' खामानि माव आं 100ता खामानि मावगोन राजिना अमाराजा लायला जामायला सोर खोन्थानायलै नोंनो दुनियानि खामानिखौ मावगोन ओंखाम ओंख्रिल' सङा ओंखाम ओंख्रियासो मेन नङा होमबा बेनिखायनो मावा आङो नोङो ओंखाम ओंख्रिल' संनानै जाबाय थादो दुनि बाहेरनि खामानिखौ मावनांला आरो न' साफा खालामनांला जि सुनांला थोरसि लथा सुनांला न'नि हाग्राफोरखौ सिबनांला सिनस्रां माबानांला हाग्राफोरखौ साफा खालामनांला माइबो गायनांला आरो नोंहा खालि ओंखाम ओंख्रि संबाय था साला बुरबक फेल खोनासं ओंखाम ओंख्रि संनाया इजिसो मिथिबाय बाहेरनि खामानियासो गाज्रिसिन बेनिखायनो ओंखाम ओंख्रिया संबाय थां नांगौबा बे बनखौ थुख्रा खालामजोबना लानानै थांगोन दा आच्छा हामारगोनथ' नोङो आं हायै खोथायानो गैया नों खालि थांल' ना नों ओंखाम ओंख्रिल' रेडि खालामबाय थां आच्छा बारु थाइबानि लारु हायोना हाया नायथारनोसै आंखौ बन सिननो हाया सानदों बे हाफाङा ओंखाम ओंख्रि संनो बायो गासिबो खामानिखौ रोंजोबो बेनि सायाव बे बिनानाव दावदैया फैबावबायसो आंनि हेथार लायबावनो बा आंखौ गाज्रि कमेन्ट खालामग्राया दोखो रायहरगौमोन आं मिथिनाय मोनबा दाथ' रायनोबो हालाना बिबनांबो जाबाय नालाय बांद्रायबो बाला आंबो नांलायफिनथारगोन गारनायाव गैया मिथिना मोनाखै हाफांखौ आंलाय मानो बयजोंबो गारजाबाय थायो आंनि बयफ्रेन्डफोरालाय मानो गासिबो धके बाज्ल' ओंखारो आंखौलाय मानो रावबो सेंग्राफ्रा मोजांखौनो गोसो थोनो नागिरा मानसि गाज्रि खाफाल लानानै फैखाग्लाय वा माखौ गाबदोंलै गाबाखै माथो गाबदोंबा गाबदों होननानै बुंब्रा आं जेबो सानाना आच्छा बारु थाइबानि लारु मोनसे खामानि मावनो नामाब्रा मा खामानि आंना इउटुबाथ' बिराद भिउस फैबायलै नेक्स्ट मान्थआव आं बिराद बुरजा फैसा मोनसिगोन बे फैसा मोनबा आं नोंनोबो देलायनो फैसा होगोन मा खामानि आंनि बदल ओंखाम ओंख्रि संगोन ना नों दिनै आं सङा माथो आं दिनैसो न'आव फैदों दिनैनो ओंखाम सङा माथो आरो बाजै थानायाव मानो संना आङो सङा आं बाजैनि ओंखाम ओंख्रि संनायसो जानो फैदों देलायग्रा फैसा नाङा होमबा नोंनो नांगौमोन नांनाया होमबाबो ओंखाम ओंख्रि सङा संदोब्रा संदो एटलिस्ट आंखौथ' फोरोंनो हायोना नों फोरोंजागोन होमबा फै फोरोंफै अके बेसरा आदाया बाजैजों बाहायजाबाय थायोदां बाहायजाथों बेबो बिराद दुगाथारना आंहा मालायनि खोथा साननो टाइम गैया आंहा बयफ्रेन्डफोरजों गारजाबाय थायो दिनैजों 10 जनसो जाबाय गारजानाया एबार 11 नाम्बार बयफ्रेन्डखौ लाथारगोन आङो हमनानैबाबो हायना मुलि लानानैबाबो लाथारगोन आं 11 नाम्बारनि बयफ्रेन्डखौ सोर जागोनबा आंनि 11 नाम्बार बयफ्रेन्डआ ओइ थाब फै थांगौ हिनजाव हाबा खालामनानै बिनानावनि हेफाजाब नांगौ बिनो जेब्ला हिनजावखौ गोसोथोदोंमोन आंनोबा जेबो खबरखौनो होआखैमोन दासो मोनदों फ्लेट आंखौ हाया नंथारदोंमोन बे फाग्ला अमाराजाया दालाय माथो सिनजोब्बाय आं दसे नंखाय दंफां गोरानखौनो आं दानफायनो हायाना गोथां दंफांखौ दानफायनानै आसि बिमा जहां जालायनाय रेकर्ड दं आंहा बेलाय माथो मावो हाया जाबाय ओंखाम ओंख्रिल'सो संनो बायो नै बे आमोखिया गासिखौबो मावजोबनो हायो नङाबा दसे बेवहायनो जिरायनानै थाफानि र' दा न' सिङाव नुजायलायबा आं बेखौ खालामो होननानै बिलायगोन इयावनो दसे थेन्थ'ना थानाय बाला दसे आराम थेन्थ'नानै थानोसै थेन्थ'आ माथो आंहा आयै इउटुब चेनेलनि थाखाय ब्लगखौ लायासै बाला आङो इमान हाया बन माबाबाय आङो सिनबाय ओमफ्राय आंथ' खमसे खम ब्लगथ' लानो हायोमोन ना खालि लस जाबायना थै रागा जोंबाय आं आच्छा बारु थाइबानि लारु ओंखामखौथ' जानबाय र' बेखौ जेने थेने खस्थ' दं ओंखामखौ माबायदि सङो नाथाय दा ओंख्रिया ओइ ओंख्रिखौ हादो दे दावदै आं मानो ओंख्रि हानो आं आलासिसो आं साननैसोनि उनावनो हस्टेलाव थांफिनगोन ओरैनोबा हस्टेलनि ओंखाम ओंख्रिया गोथाव नङा बेनिखायनो गोथाव संनानै जाहो बिराद दुगि जादोंना नोङो हस्टेलाव थाहैनानै नोंहाबो हस्टेलाव थाहैनो मोनगौमोन दां बायदि नोंहासो मेट्रिकआव खेबनै फेल जादों आंसो नोंनि बिनानाव फरायनायाव आंहासो नोंनिख्रुइ बांसिन नोंहा दासो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार ओमफ्राय आंहा डिग्री फार्स्ट इयार माथो जाखो जेबो जायाखै ओंख्रिया संनोबा सं आं नोंनो इउटुबनि फैसाखौ एसे होगोन होनदोंना देब्रा ओंख्रिखौल' हानानै होदोब्रा होमबालाय सालो बे दावदैखौ जेबो थिनानै मोनमारालै आंहा ओंखाम ओंख्रि सङाबाबो जानाय नङाना दा
हाफाङा बन सिनगासिनो बन सिननोबोथ' आं रोंखाया बेनिखायनो दिनै सानसेनि थाखाय ओंखाम ओंख्रिखौ संफ्लानोसै गाबोननिफ्राय दावदैखौ फुस्लाय फुस्लाय बेखौनो संबाय थानोसै थ' लोगोफोर हाफां आरो अमाराजानि रायजो जानायखौ माबोरै मोनखो मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो चेनेलखौ थाबैनो एग्ला खालामनानै होदोब्रा दे होमबालाय बाय बाय गुड नाइट बाय बाय गाबोन मोनसे बै चेनेलाव लोगो मोनलायगोन बाय बाय